खुलुमबाय BTR निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनाय सिगां नटिफिकेसन सफैनाय बायदि। आसाम सरकारनिफ्राय गोदानै सरकारा लानाय जायखिजाया मावथांखिखौ थाबैनो जौगाखां खामानि मावनो थाखाय मैया मन्थ्रि उरखाव ब्रह्मखौ बाक्सा आरो चिरां जिल्लानि दिथागिरि थामहिनबा गिवारडिन मिनिस्टार महरै बिबान होबाय। रानिखाता लाइमुथि हालामनि थाखाय मैया गोदानै मोनसे दंफां दालां गायसंदों। बे हाबाफारियाव 37 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआबो बाहागो लायो। लाइमुथि हालामाव गासै गं 25 सोलिबो बारा गामि दङ। गामियारि सुबुंफ्रा बै दैजों थांलाय फैलाय खालामनो नांगौ जायोमोन। बेखायनो बे गोदानै खालामनाय जाय दालांआ लाइमुथि हालामनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा जागोनखौ गोबां रायजो राजाफ्राबो फोरमायदों। थांलाय फैलाय, हान्था मेला, सोलोंथाइ लानायनि बिथिङावबो सुबिदा जागोनखौ फोरमायदों। आसाम रायजो बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय माजेन्द्रनाथ नार्जारिनि हरखाब रुंसारि जानायखौ गोथै दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव सोहोरनि साखाथियाव थानाय गोबां बोसोरनिफ्रायनो सिगां बिटिसि सोरखारजों गायसनजानाय 30 बेड गोनां देहा फाहामसालियाव 37 नं सिडली बियाबनिफ्राय MLA मन्थ्रि जयन्त बसुमतारीआ दावबायहैदों। बे देहा फाहामसालिनि हालोदखौ नुनानै बिथाङा जयन्त बसुमतारीआ दुखु मोननाय फोरमायदों आरो 10 बोसोरसो सिगाङावनो लुफुंनो गोलैसोनानै थानाय बे देहा फाहामसालिखौ 1 बोसोरनि गेजेरावनो गोदानै बेखेवफिन्नायनि राहा लागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होयो। बिथाङा 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथि बिथां मजेन्द्र नार्जारि रुंसारि जाबाय। थाद'नाय गैयै खनब्रै गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय देरहासार जानाय MLA जानो हालांनाय बिथां मजेन्द्र नार्जारिया मैया गोब्राब लोमजानायनि जाउनाव गुवाहाटी GMCHनि देहा फाहामसालियाव फुंनि 5:50 रिंगायाव रुंसारि जानानै थांबाय। मख'जाथाव दि बिथाङा बावैसो सिगां कभिडजों साग्लोबजादोंमोन। देहा फाहामसालियाव फाहामथाय लाखांनायनि उनाव बिथाङा कभिड टेस्ट खालामफिननायाव नेगेटिभ थामहिनबा हामबायमोन। हरखाबै दायखालि स्टप जानानै गुवाहाटी GMCHआव थिसनहैनो थांनाय बयखौबो हांमा दोनना गेदेमा मजेन्द्र नार्जारिया बे बुहुमखौ अरायनि थाखाय बिदाय होलांबाय। बिथाङा रुंसारि जानायनि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो ओनसोलनि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। भारतआव 24 घन्टानि गेजेराव गासै सा 1,96,427 लाख जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। हादराव गासै 3,511 जन सुबुंनि जिउ गोमाबाय। आसामाव 24 घन्टानि गेजेराव गासै 5,767 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो आसाम रायजोआव गासै 92 जन सुबुंनि जिउ गोमादों। रायजोआव पजिटिभ रेटआ 5.04%।
कभिड-19 नि माखासे गोदान रुल। गासै रोखोमनि फालांगियारि गलाफोरा बेलासि 1 रिंगानिफ्राय बन्द थागोन। रेस्टुरेन्ट, धाबा आरो गुबुन जामुंसालिया आलासि 1 रिंगासिम हाबनो हागोन। हम डिलिभारि एबा न'फारसे जामुं दैथायनाय 2 रिंगासिम गनायथि थागोन। गामि ओनसोलाव 2 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कारफिउ थागोन। गासै रोखोमनि सरकारि बेसरकारि मावख'फोराबो 1 रिंगानिफ्रायनो बन्द थागोन। बे बन्दआ फैगौ 5 जुनसिम थागोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपी गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मुस्रि बाहुराम बसुमतारी। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै रुंसारि जाबाय। आरो माखासे गोनां दि बिथाङा बाबुराम बसुमतारी। बिथाङा रुपी ओनसोलनि बयजोंबो मिथिजानाय सासे मोजां समाज सिबियारिमोन आरो बिथांनि रुंसारि जानायाव रुपी ओनसोलाव गोबां रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों।